जासिबाय दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय स्लाबटार दख'रानि बानजायनायाव फैबाय थानाय मेट्रिक आनजाद लिरनो गोनां आरो हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो गोनां फरायसाफोरखौ थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव लानानै आं जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा गोबाव सम जाबायमोन दिनै बे ओनसोलाव फैनानै बिदि मेल मिटिं खुङाखैमोन। दिनै रायजोफोरजों लोगोसे आरो फैबाय थानाय बे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होनो गोनां फरायसाफोरखौ लाफानानै बे थुलुंगाखांनाय हाबाफारियाव फंनैसो बोसोन होनो मोननानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो आं खावलायो आरो गुबुन दख'रानि गासै बे फैबाय थानाय समाव 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि फाइनालखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो आरो जोङो दानि जि थासारिखौ नायोब्ला जोंनि 60 जौखोन्दोजों जों जाला जों हायोब्ला 100 जौखोन्दो लानानै जाहाथे जोंनि बर' फरायसा फरायसुलिफ्रा आनजादखौ उथ्रिसार जानो हायो आरो गुबुन गुबुन मोजां मोजां कलेजफ्राव जों एडमिसन लानो हायो आरो मा होनो बेखौ माखासे एग्जामफोराव जों कम्पिट खालामनो हायो, एग्जाम लिरनो हायो, एन्ट्रेन्स लिरनो हायो। बेनि थाखाय आं बयबो लाइमोन फरायसाफोरखौ आं खावलायबाय जे जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होगोन आरो हायार सेकेन्डारि आनजाद होगोन बिथांमोनखौ नै निउस पर्टेलनि गेजेरजोंनो आङो गिबियावनो आङो बेस्ट अफ लाक जासिबाय जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां फैबाय थानाय एग्जामखौ लिरनानै मोजां मार्क लानानै उथ्रिसार जानो हायो। बिमा बिफा गारजेनफोरनिसिम मा मेसेज? फैबाय थानाय जि मेट्रिक लिरनो गोनां हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो गोनां गारजेनफोरनिसिम आं मोनसे खावलायनाय जाहाथे जोङो जोंनि गथ'फोरखौ गोजानफोराव फरायनो थाहैनाय बर्डिं थाहैनाय रुम लानानै थाहैनाय हस्टेल थाहैनाय गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै थाल लायो आरो दानि जि जोंनि परिबेस बा जोंनि ओनसोलनि जि सोलोंथाइनि मोनसे मा होनो बेखौ थासारिया जोंनि दानि थार्ड डिभिजन पास जानाय सेकेन्ड डिभिजन जों पास जानाय थासारिया जोंनि माबायाव नर्म्सआव दाना बारा जों माबानो हाला गोदोनि माबा नंला मा होनो बेखौ गोदोनि थासारिया बेलेगमोन दानि थासारिया बेलेग ओंखायनो दानि जि सायख'नाय टपारनिफ्राय टपारखौसो नागिरो ओंखायनो आं खावलायदों जे बिमा बिफा गारजेनफ्रा जाहाथे गावनि फिसा फिसौफोरखौ फरायसाफोरखौ मोजाङै जोथोन लायो आरो एग्जामनि थाखाय बिथांमोनाबो नांगौ रोखोमनि हेफाजाबखौ जोङो फरायसाफोरनो होयो। आं बेखौ फरायसाफोरनि गारजेनफोरखौ आङो नोंथांमोननि बे पर्टेलनि गेजेरजों आङो खावलायहरनाय जाबाय। अनजालु क्लाबनि जानानै निउस पर्टेल नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। जोंहा दिनै 2025 आरो 2026 मायथाइयाव जा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोर दङ बिथांमोनखौ जोङो जोंनि बे उन गोलैसोना थानाय गामि सिंनिफ्राय जे मोजां रिजाल्ट लानानै थानानै माबायदि फरायब्ला माबायदि जागोन आरो माखासे मटिभेसनेल स्पिच होनो थाखाय जोंहा आलासि लाबोनाय जादों। बे बिथांमोननि बिबुंथिखौ खोनानानै जाहाथे जोंनि बे गामि दरब्रै सिङाजान बरगाव गामि लोगोसे हेल'सि बरगाव आरो 2 नं 3 नं 4 नं माजरबारि गामिनि साफ्रोमबो फरायसाफोरा 2025 आरो 2026 मायथाइयाव होनो गोनां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि गथ'फोरखौ जा मटिभेसन थुलुंगाखांनाय हाबाफारि लादों बेयाव जोङो जोंनि थांखियानो जाहैबाय मा जोंनि गथ'फोरा जोंनि गामिनि ओनसोलनि जा जौगाखांनाय होनो गोनां आनजादाव होनो गोनां गथ'साफोरा जाहाथे मोजां रिजाल्ट लानानै मोजां नाम्बार लानानै दावगालांनो हायो बेखौनो थुलुंगाखांहोनो थाखाय दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथि फैदोंमोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि आदा लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव मावबाय थानो हानाय थुलुंगा होनो हानाय बिबुंथि होनो हानाय फोरोंगिरिफोरा दिनै फैनानै जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय बिबुंथि होलांबाय। बेनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावनायजों नोंथांमोननि निउस पर्टेलखौबो फिन खेबसेबाव अनजालु क्लाबनि जानानै साबायखर बावनाय जाबाय।